खुलुमबाय चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै थांनाय 2022 मायथाइयाव जालांनाय ADRE थामथि पेपार थामहिनबा ग्रेड 3 नि HS लेभेलनि गासैबो जेनेरेल नलेज कुइसनखौ बे भिडिअनि गेजेरजों सावरायनाय जागोन। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायनाय जाबाय। अलिम्पिक गेलेनाय बादायलायनायनि फिरफिलायाव बबे गाबा गैया? Which color is not present in the Olympic flag? बेनि फिननाया जाहैबाय पार्पल गाबा गैया। पेरु हादरनि राजथावनिया जाबाय The capital city of Peru is Lima. पेरुनि केपिटेला लिमा। नेशनेल स्टक एक्सचेन्जआ बहा दङ? The National Stock Exchange is located in बेनि फिननाया जाहैबाय मुम्बाइआव दङ। गाहायाव होनाय बबे मोनसे गोरा आगजुजों गंसे कम्पिउटारनिफ्राय गुबुन गंसे कम्पिउटारसिम लाइजाम दोनस्लायनो हायो? From the following list, identify the hardware component that can be used to transfer files from one computer to another. बेनिया जाहैबाय USB flash drive. बबे हाजो थाखोआ भारतनि सिन्धु गंगा जौयेननिफ्राय खोला भारतनि दक्खान जौयेनखौ आलादा खालामो? The range which separates Indo-Gangetic plains of northern India and the Deccan Plateau of southern India. बेनि फिननाया जाहैबाय सतपुड़ा एन्ड विंध्या रेंज। गाहायनि बबे दैमाया हिमालय हाजोमानिफ्राय सोमजियाखै? सिन्धुआ सोमजिदों, गंगाया सोमजिदों, यमुनायाबो सोमजिदों, नाथाय नर्मदाया सोमजियाखै। नर्मदाया बबाव दङ? साउथ इन्डियायाव दङ। बेसेबां दुंथायाव दैहा गोबांसिनथार रोजाथि थायो? बेनि फिननाया Water has maximum density at 4 degrees Celsius. बबे समाज बिगियाना दोहोन दौलतनि दिहुनथाय, रानसारथाय आरो बाहायनायखौ फोरमायो? Which social science studies the production, distribution and consumption of the wealth? बेनि फिननाया जाहैबाय इक'नमिक्स। गाहायाव होनायफोरनिफ्राय सरासनस्रायै रेडिय'एक्टिभ थाग्रा बेसादखौ सिनाय। Identify the normally radioactive material in the following list. बेनि फिननाया जाहैबाय प्लुट'नियाम। प्लुट'नियामआ रेडिय'एक्टिभ मेटेरियेल। प्लुट'नियाम दङ, इउरेनियाम दङ, थ'रियाम दं, रेडियाम दं, बेफोर जाहैबाय रेडिय'एक्टिभ एलिमेन्ट्स। भलिबल बादायनायाव मोनसे हानजायाव बेसेबां गेलेग्रा थायो? In volleyball, how many players per team are on the court? बेनि फिननाया जाहैबाय 6। भारतनि मोनबेसे रायजोआ आसामजों सिमा रानलायो? How many states of India shares borders with Assam? बेनि फिननाया जाहैबाय 7। First January 2022 हालागै आसामनि रां मोनथाया सोरमोन? Who is the finance minister of Assam as on 1st of January 2022? बेनि फिननाया जाहैबाय अजन्ता नियग। अजन्ता नियगआ दाबो दङ फाइनेन्स मिनिस्टार। 31 मार्च 2022 हालागै आसामाव मोनबेसे जिल्ला दं? As on 31 March 2022, how many districts are there in Assam? बेनि फिननाया जाहैबाय 33 मोन। दा मोनबेसे दं होनोबा 35 दङ।
गाहायाव होनाय हादरफोरनि गेजेराव बबे हादरा आसामजों सिमा रानलायो? बिदिनो भुटान। Which of the following countries shares border with Assam? Bhutan. गाहायाव होनाय दालांफोरनि गेजेराव बबे गंसेया सानजा जोबथासिनाव दं? Amongst the following bridges, which one is the easternmost place? बिदिनो जाहैबाय भुपेन हाजरिका सेतु, दलासदिया जायो। गाहायनि बबे दैमाया बराक हायेनाव दङ? Which of the following river is in the Borak Valley? बिदिनो जाहैबाय कुशियारा। आसामनि हादरसायारि दंफाङा मा? What is the state tree of Assam? बेनि फिननाया जाहैबाय हलं। स्टेट एनिमेला जाहैबाय वान हर्न राइनोसेरास, बार्डआ जाहैबाय वाइट विंग वुड डाक, फ्लावारा जाबाय फक्सटेल अर्किड, फ्रुटआ जाहैबाय काजि नेमु। भवामक्का आरो हयग्रीब माधव मन्दिरा आसामनि बबे जायगायाव दङ? बिदिनो जाहैबाय हाजो। Vamukka and Hoygrib Madhav temple is at which place of Assam? Hajo. जरहाटआव थानाय साहा बिजिरसंनाय फसंथाननि मुङा मा? Name the Tea Research Institute of Jorhat. बेनिखायनो जाबाय टक्लाय। गिबिसिन असमिया राव गोनां सावथुननि मुङा मा? बेनिखायनो जाहैबाय Name the first talkie in Assamese. बेनिखायनो जाहैबाय जयमती। भाइटिया मामोन? First color movie. स्वराज हान्जाखौ सोर गायसनदोंमोन? स्वराज पार्टी was founded by Motilal Nehru and चित्तरन्जन दास। भारतारि संबिजिरनि बबे खान्थिया धोरोम, फोलेर, हारि, आथोन आरो जोनोम जायगानि सायाव सायख'नायखौ हेंथा होयो? Which article of Indian Constitution prohibits discrimination on the grounds of religion, race, caste, sex, place of birth? बेनि फिननाया जाहैबाय आर्टिकल 15 खान्थि 15। मोहम्मद आदिल शाहनि जोंदा मादा गोथै खाम्फा गल गुम्बजआ बबेयाव दङ? The Gol Gumbad, the mausoleum of Muhammad Adil Shah is located in Bijapur. बिजापुराव दङ। बिजापुरा बबेयाव होनबा कर्नाटकआव दङ। भारतनि सिभिल एभिएशन मिनिस्ट्रिनि सुलाद उड़ान सुंथाब लिरनायाव ए आ मा बुजायो? What does A stands for in Uran in the initiative of the Ministry of Civil Aviation in India? बेनि फिननाया जाहैबाय आम। उड़ान माने उरे देश का आम नागरिक। $3,00,000 crore रां बाजार बेसेन गोनां बबे कम्पानिया गिबिसिन भारतारि कम्पानि? Which company became the first Indian company to hit the 10,00,000 crore market valuation? बेनि फिननाया जाहैबाय रिलायंस कम्पानि। गाहायाव होनाय बबे जराया मोसानाय फाव आरो बिनि उजिनाय रायजोजों गोरोबलाया? Which of the following pairs is incorrect with reference to the dance forms and their native places? मोहिनीअट्टमा केरालायाव दङ, सत्रिया आसाम, ओडिसी उड़िष्या, नाथाय यक्षगानाया तामिलनाडुआव गैया। यक्षगानाया जोंना कर्नाटकआवसो दङ। तामिलनाडुआव मा दङ होनबा भारतनाट्यमा तामिलनाडुआव दङ। गाहायाव होनाय बबेया आसामनि मोनसेल' रामसार साइट बिलो?
only Ramsar site wetland in Assam is the Dipurbil. गाहाय होनाय बबे मन्त्रि बिफानहा बेटी बचाओ बेटी पढ़ाओ मावथांखिनि सुलादजों लोब्बा गैया? Which of the following ministries is not connected with the initiative of बेटी बचाओ बेटी पढ़ाओ scheme? बेनि फिननाया जाहैबाय Ministry of Rural Development. Assam Medical फरायसालिमाया बहा दङ? The Assam Medical College is situated in Dibrugarh. भारत सरकारनि सुलाद मिशन इन्द्रधनुषआ गाहायनि बबेजों लोब्बा गोनां? The Mission Indradhanush, an initiative of the government of India, is associated with माजों होनोबा immunization. Immunization माने होबथानाय. मिशन इन्द्रधनुषआ गथ'फोरनो टिका होनायजों लोब्बा दङ. गाहायनि बबेखौ बोखारनायजों भारतारि संबिजिरनि खान्थि 17 आ लोब्बा दं? Article 17 of the Constitution of India deals with the abolition of untouchability. गाहायनि बबे जाथाया इं 1919 मायथाइयाव जायाखैमोन? Which of the following events did not take place in 1919? Rowlatt Act was passed. Montagu-Chelmsford reforms were announced. Partition of Bengal. Jallianwala Bagh tragedy. Rowlatt Act जादों. Montagu-Chelmsford reform खालामजादों. Jallianwala Bagh जादों. नाथाय Partition of Bengal जायाखै. बेयो माब्ला जादों होनोबा 1905 मायथाइयाव जादों. गाहायनि बबे मावथांखिखौ इं 2019 मायथाइनि जुलाइ दानाव अखा हादै बुथुमनाय आरो रैखाथि खारथाइखौ बांहोनो जुरिजेननाय जादोंमोन? Which of the following schemes was launched in July 2019 to accelerate water harvesting and conservation measures? बेनि फिननाया जाहैबाय जल शक्ति अभियान. गाहायनि बबे जायगाया पेट्रलियाम सेक्टरजों लोब्बा दङ? Which of the following locations is not associated with the petroleum sector? बे बर'निया मिस्टेक जादों. बेयाव लोब्बा गैयासो जानांगौ. Not associated होनोबा दुलियाजान दङ, बङाइगावआ दङ, नाजिरायाबो दङ, नाथाय मार्घेरिटाया गैया. मार्घेरिटायाव मा दङ? कल माइनिं दङ. खैला खनि दङ. बबे हादराव बयनिख्रुइबो सिगां गुड्स आरो सार्भिस टेक्सआ गनायजादोंमोन? Which country was first to implement goods and service tax? बेनि फिननाया जाहैबाय फ्रान्स. इं 2022 मायथाइनि जानुवारि दानसिमाव भारतनि बबे रायजोआ संसदनि गोजौ सदनाव बयनिख्रुइबो बांसिन मासि दङ? As of January 2022, the state which has the maximum number of seats in the Rajya Sabha. बेनि फिननाया जाहैबाय उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशआव बयनिख्रुइ बांसिन राज्य सभा सीट दङ. हिउएन-सांगआ सोर राजानि खुंथायनि समाव भारताव दावबायफैयामोन? Huensang visited India during the reign of the king. सोर? बेनि फिननाया जाहैबाय हर्षवर्धन. आसामाव सोरनि खुंथायाव फैदोंमोन होनब्ला कामरुपआव भास्कर बर्मननि खुंथायाव.
गाहायाव होनाय बबेया इक'नमिक सार्भे अफ इन्डियाखौ दिहुनो? Who among the following publishes the Economic Survey of India? बेनि फिननाया जाहैबाय मिनिस्ट्रि अफ फाइनेन्स। फाइनेन्स मिनिस्टारा सोर दं होनबा दा निर्मला सीतारामन। गाहायनि बबे रांखान्थियारि हुदानि सिङाव गासैबो दिहुनथाय फुंखाफोरखौ सरकारा सामलायो? In which of the following economies all productive resources are owned and controlled by the government? बेनि फिननाया जाहैबाय ससियलिस्ट इक'नमि। गाहायनि बबे जायगानिफ्राय महात्मा गान्धीया भारत नागार सोमावसारनायखौ इं 1942 मायथाइयाव जागायजेनदोंमोन? बेनि फिननाया जाहैबाय आगष्ट क्रान्ति मैदान। जोंना जिके कुइसना एसेखिनियानोमोन। भिडिअखौबो एसेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।